खुलुमबाय, आं निरन नार्जारी बड' निउस चेनेलाव गासैखौबो बरायहरनाय जाबाय। नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय। अन्नानै जेन भिडिअखौ जोबजासे नायो खावलायनाय जाबाय। आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो आरो नोंथांनि लोगोफोरनोबो शेयार खालामना हो, जेन' नोंथांमोननि हेफाजाब मोननानै आं सानफ्रोमबो भिडिअ लाबोनो हानाय बादि। दानिया फैदो दिनैनि मोननैसो खौराङाव। सेथि खौरां एमएलए लरेन्स इस्लारिया जाहारबारिनि सुबुं गावथारनायनि जाथायखौ गोथौयै दुखु मोननाय फोरमायदों। सुलुङाव मिथिबावनाय बादिब्ला एमएलए लरेन्स इस्लारिया बिटिआरनि सिएम प्रमद बर'जों रायलायहरदों आरो बै जाथायनि बिसय नायबिजिरनो थाखाय खावलायहरदों होनना मिथिहोयो एमएलए लरेन्स इस्लारिया। हिमन्त नार्जारीखौ जिउ फोजोबनाय जाथायनि सायाव नायबिजिरनो मैयानि सानावनो दुखु मोननाय फोरमायनायजों लोगोसे मेजिस्ट्रेट इनकुवेरि बिथोन होनायखौ नुनो मोननाय जादों आरो बै दुखुथिया नखरनि सानै फिसाजोफोरनि फरायनाय आरो गासै खरसखौ थोंजोङैनो फरेस्ट डिपार्टमेन्टखौ आखायाव लाजोबनो आरो बै दुखुथिया नखराव साख्रि मावनो हानाय बेक्ति गैयिलाय बै दुखुथिया नखरनो थाबैनो सरकारजों सावरायना अनसुंथाइ होनायनि बेबस्था लागोन होनना मिथिनो मोनो। मिथिनो मोनबावनाय बादिब्ला दंफां फालांगिफ्रा गासै 16था साइखेलमोन। बिनिनो 6थासो साइखेल बारनानै हिमन्त नार्जारीखौ गावथारनाय जाथाय जादों होनना मिथियो। बै रुंसारि हिमन्त नार्जारीनि गियानिपुर गामिनि मानगोनां गावबुराजों लोगोसे गासैबो रायजो राजाफ्रा जाहारबारिनि फरेस्ट रेन्ज मावख'आव गावथारजानाय हिमन्त नार्जारीनि सोमोन्दै सावरायनो थांनायाव फरेस्ट मावख'आव सासेबो मावफारिया बिथांमोनखौ लोगो मोनहैयाखै होनना बुंथियो गामिनि रायजो राजाफ्रा। नैथि खौरां आगुनि बिपिएफ हान्जानि सिइएम हाग्रामा महिलारी बिथांखौ गसाइगाव महकुमानि सामागुरि पेन्टेकस्ट आदिबासि गिर्जा हाबनानै इसोरनि बोर लानायखौ खौराङाव नुनो मोननाय जादों। बिथाङा बुंबावो दि गिर्जा प्रार्थना बिनायनि अनगा जेबो गुबुन आयदा गैबावा होननायजों लोगोसे इसोरा सासेयानो होननानैबो बुंथियो आरो आंनि थाखाय दिनैनि गिर्जा हाबनाया गोदान नङा। जेरै गोबां जायगाफ्राव आं गिर्जा हाबोबाय, जेरै शिलंआव, मालाबा डिमापुर, मालाबा तुरा आरो बिटिसिनि गिर्जाफ्रावथ' गोबाङावनो हाबबोबाय होनना बुंथिनायजों लोगोसे मालाबा प्रार्थना खालामनो मोजां मोनो होननानैबो बुङो आगुनि बिपिएफनि प्रेसिडेन्ट हाग्रामा महिलारी बिथाङा। थामथि खौरां थांनाय माखासे सानफोरनि सिगां तामुलपुरखौ जिल्ला महरै फोसावनायनि उनाव मैयानि सानाव मन्त्रि इउजि ब्रह्म बिथाङा आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि बिथोन बादियै मैयानि दिनाव मोनसे हाबाफारिनि गेजेरजों केबिनेट मन्त्रि इउजि ब्रह्म बिथाङा मैया 17 सेप्तेम्बर 2023 अक्ट' खालि तामुलपुरखौ आबुं जिल्ला महरै बेखेवो। इउजि ब्रह्म बिथाङा लोगोसेनो बुंथिबावो दि तामुलपुर जिल्लायाव जौगानायनि बार बारनायखौ नुनो मोन्दों। बै तामुलपुर जिल्लानि गोदान जिल्ला बेंगिरि महरै बिद्दु बिकास चक्रवर्तीया बिबानखौ आजावना लायो होनना मिथिनाय जायो। 17 सेप्तेम्बर 2023 अक्ट' खालि तामुलपुरनि हायार सेकेन्डारि नब्लाङाव मोनसे हाबाफारिनि गेजेरजों तामुलपुरखौ आबुं जिल्ला महरै फोसावनायजों लोगोसे बेखेवना होनायखौ नुनो मोन्दों। बेजों लोगोसे दिनैनि खौराङा बेखिनियाव जोब्बाय लोगोफोर।
भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय बयनिसिमबो गोजोन्थों।